2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायदों रुनिकाटा UN एकाडेमि फरायसालिया। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय रुनिकाटा UN एकाडेमि खुंफुं आफादनि बानजायनायाव थांनाय बावैसो सिगां सेबाजों फोसावजानाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै 30 फरायसाफोर आरो दिथागिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे बिबार आरो आर'नाइ गथायना दुंब्रुदै बरायदों। हाबाफारियाव रुनिकाटा UN एकाडेमि फरायसालिनि डिरेक्टर डक्टर सांग्रां ब्रह्म, बड' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारी, बे फरायसालिनिनो फरायसा फरायसुलि आरो दिथागिरिफोराबो मैखोमै बाहागो लायो। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फरायसालिनि नब्लाङाव गेवलां मेलबो लायो, जेराव फरायसाफोर आरो बिमा बिफानिफ्राय लानानै गथ'साफोरनि उननि सोलोंथाइनि सायाव गुवारै सावरायलायो आरो बिबुंथि लाखियो। गिबियावनो गासै फरायसाफोर जायफोरा 2023 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हाबाय, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै UN एकाडेमि रुनिकाटा बेवहाय जायफोर मेट्रिक पास जालांबाय देग्लाय बोसोरावहाय बिथांमोनखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेवहाय आंखौबो आलासि महरै बाहागो लानो हांख्रायनाय लेखा आं बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोनदों, खोब गोग्गानायबो मोनदों। गासै सा 30 फरायसाफोरनि गेजेरावहाय सा 25 फरायसाफ्रा डिस्टिंसन आरो स्टार लानानै फार्स्ट डिभिजन उथ्रिनो हाबाय आरो साबाया सेकेन्ड डिभिजन। थारैनो माने देग्लायनि जि मेट्रिकनि रिजाल्ट, बे मेट्रिकनि रिजाल्टफोरखौ नायोब्ला जोङो गोग्गानो लुबैयो। मानोना दिनै बर' बिजों फरायनानैनो जोंनि गोबां फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। निस्सय बेबायदि रिजाल्टनि गेजेरजोंहाय जोंनावदि खायसे माने मोनसे सानस्रि दं, जाय गोरोन्थि सानस्रि जे बर' बिजों फरायोब्ला गथ'आ लेखा रोङा, मोजां नाम्बार मोननो हाया, दा बे सानस्रिया निस्सय जोबलांगोन। आरो बिनि उनावहाय जों बयबो बर'फ्रानो जोंनि बर' मिडियामखौ मोनसे बोजबनानै लागोन आरो गावबा गावनि फिसाफोरखौ बे बर' बिजोङावनो फोरोंनानै बिजोंखौ फोथांना लाखिगोन, रावखौ फोथांना लाखिगोन, थुनलाइखौ आरो जाथिखौ फोथांना लाखिगोन। आं बेखौनो आसा खालामदों। जोबनायाव बेखौनो आसा खालामगोन, जायफोर फरायसाफ्रा मोजाङै पास खालामनो हाबाय, जायफ्रा पास जाबाय, दा बिथांमोना इयुननि समावहाय साफा साफा राफोद मानसि गावबा गावखौनो गायसनलांनो हागोन आरो गोजौ सोलोंथाइखौबो मोजाङैनो बिथांमोना लालांनो हागोन, बेखिनिखौनो आसा खालामो। आंना रिन्दाव मुसाहारि। आंना बेसेबां डिभिजनाव पास जानाय? आंना डिस्टिंसन 86.33 जौखोन्दो मोनदों। औ। दा मा थांखि लादों? थांखिया आं साइन्स स्ट्रिम लानो सानदोंमोन आरो इयुनावहाय SS अफिसार जानो सानदों। गिबियावथ' आं सारमोननिनो हेफाजाब दं, मानोना बिसोर जोंखौ जोंनि बुजियैफ्रावबो बेबायदिनो खोन्थाबोबाय आरो एगजाम टाइमावबो जोङो एसे नार्भास जायोमोन। जों दस्रा साबजेक्टआव जोङो बेबायदिनो जोंनि लुबैनाय बायदि एक्सपेक्ट बानायनाय बायदि जों हायिखाय जोङो एसे नार्भास मोनदों गोसोखौ। बे समावनो जोंनि खायसे सारा जोंनि बेबायदिनो जोंखौ फनफोरजों बुजायहरदों, बेबायदिनो जोंनि फरायनो हानायाव जोंखौ मदद खालामदों आरो। बेसेबां सम फरायोमोन? जोङो दैलि 5-6 आवार्स जायोमोन। औ। न'खरनि आइ आफामोनहा माबायदि मदद होनाय फरायनायनि? बिसोरबो बेबायदिनो जोंनि नांगौ समाव बेबायदिनो मदद खालामबोदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि नार्भास समावबो जोंखौहाय बांद्राय नार्भास लानो नाङा बेबायदिनो बुजायबोदोंमोन आरो। नोंथांमोना जे मोजां मार्कस लानानै पास जाबाय, उन जोलैनि जे फरायसाफोरखौ मा बुंगोन? जों फंबाय बिनानावफोरखौ जों बेखौनो बुंनो सानो, थारमाने नोंसोरो जा फरायो, जा समखिनियाव फरायो, नोंसोर बे समखौ नोंसोर गोसो होनानै फरायनांगौ। मानोना नों जेसेखि गोबाव नों फरायनो होननानै नों जिराया मानो, नोंनि फकासा बे फरायनायाव थायाब्लाथाय नोंनि बे जिरायनाया, नोंनि बे बेसेबां घन्टायानो जाया मानो, नोंनि बे फरायनाया नोंनि बे ओरैनो बेखारसो। मानोना नोंनि गोसोआसो नोंनिया थिग जानांगौ। नों
जाहाथे नों 1 घन्टा 2 घन्टा फराय नोंनि गोसोआल' थिग थानांगौ अब्लासो नों बेखौ नों एग्जामाव नों लिरहैनो हागोन आरो जोङो गोबां समावनो नुनो मोनो बाबु माखासे फरायसाफोरा मेट्रिक पास ओइस एस पास जानानै बहाबा कलेजफ्राव बा हायार सेकेन्डारिफ्राव एडमिसन लाहैयो बेवहाय जोङो गोबां मानसिफोर लोगो मोनहैगोन लोगो मोननानै नोंथांखौ गाख्लायलांनो हागौ खैफोदाव गोग्लैलांनांगौ बेबायदियाव नों माबायदि नोंनि लाइफखौ हेन्डेल खालामनांगोन आंनि साननाया बेनो आं गावखौनो गाव थारमाने जोंनि बे गावबा गावनि एम लानाया बे पार्सेन्टेजजों खोथा गैया नालाय गावबा गावनि नाजानाय थायोब्ला बे दा जायफ्रा सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन मोनदों बिसोरबो दानि जुगाव आइएएस आइपिएस अफिसारबो जानो हायो बिनि थाखायनो आंनि साननाया बेनो आरो जों दा जायफ्रा बेबायदिनो फार्स्ट डिभिजन स्टार मार्क मोनदों बिसोरो इयुनावहाय जेरै बे सेकेन्ड डिभिजन मोनहैलाबो गावखौहाय बांद्राय नार्भास लानो नाङा मानोना नोंनि थांखिया जेखौ होसोदों बेखौसो होसोनानै जों आवगायलांबाय थानानै जों साक्सेस जागोन होननानै आं सानो आरो दिनै नोंथांमोनखौ बे स्कुलनिफ्राय बरायनाय जादों माबायदि मोनदों गोसोखौ जों गोसोखौ गोजोननाय मोन्दों मानोना बे जोंनि इयुनाव फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौबो बे थुलुंगाखांहोनाय जायो आरो जों बेबायदिनो बिसोरखौहाय इयुनावबो बिसोरबो जाहाथे बेबायदिनो गावसोरखौहाय बेबायदिनो बरायजानो मोनगोन एबा गावसोरखौ बेबायदिनो थुलुंगाखांनाय होगोन बेबायदि फैयो आरो गोसोआव गोजोननाय फैयो नोंथांनि फिसाला नामा मा नाम आंनाथ' फिसाला गैया आरो फिसाजो बेसेबां जौखोन्दो मोननाय मेट्रिकआव जौखोन्दो मोननायाथ' गावनि नाजानायाव 76.666 आरो 66 बेजों नोंथाङा नोंथांनि फिसाजोखौ मा खालामनो थांखि लादों टारगेटआ मा आंनि टारगेटआथ' आंनि नाजानायाव जेसेबांखिनि हायो आङो माबा मोनसे आसा खालामदों आरोखि हागौमानि आङो नैबे बोसोरनैनि आइडियाखौ आङो आवगायग्रोबाय ओमफ्राय बेनिफ्राय उनाव एसे आवगायलांसै खिन्थु टारगेटआ आङो लादों आरो सिङाव एसे मोजाङैनो नोंथांनि फिसाजोआ देग्लाय मेट्रिक पास जाबाय बिनि सोलोंथाइ बिनि प्लेटफर्मा गोजौनिफ्राय गोजौ गुवारनिफ्राय गुवार जालांगासिनो दं दा नोंथाङा जाबायदि मेट्रिक पासआव एबा गुदि फरायसालिनिफ्राय फोरोंनायाव थोजासे मदद होदों आरो फैबाय थानाय समाव माबायदि जोथोन लागोननि नोंथाङा थांखि लादों जथना आङो फरायनाय बेलायाव नायनानै आङो एसे मोजाङै जोथोन लानो सानदों खारन माने देग्लायहाय जिथु साबसिन जाबावो आरो साबसिन लालांबावगोन साफ्रामबो आङो आंनिखौल' नङा साफ्रामबो बिथिङाव आङो दा आं गथ'आ जे फार्स्ट डिभिसन मोनदों आं बिनिल' खुसिबो गैखाया फार्स्ट डिभिसन सेकेन्ड डिभिसन थार्ड डिभिसन गासैनिबो आङो खुसिजोंनो फरायबाय आरोखि मा आयदा लानानै फरायनो नागिरदों दाथ' लाग्राया माने साइन्सखौ आवगायदों आं साइन्सखौ आवगायदोंमोन नोंथांनि फिसाजोखौ दि दिनै मेट्रिक पास जाखांनानै नैबे गावनि फरायसालियाव बरायबाय नोंथांखौ बरायबाय गोसोआ माबायदि मोनदों फिलिंसा आंथ' माने जोबथा गोजोननाय मोनबाय माखासे डाइरेक्टर सारमोन आरो प्रिन्सिपाल आरो गासै बे फरायसालिनि फोरोंगिरि गासैनिबो आङो साबायखर बावबाय आरो आङो मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानबाय आङो दिनैनि समाव बहुद गोजोननाय मोनबाय नोंनि माखासे एक्सपिरियेन्स आंनि बे एक्सपिरियेन्सआ आं जेब्ला लकडाउन जादोंमोन जों क्लास 8 बेयावथ' आंनि स्टाडि फुरा डाउनमोन फुरा 45% मोनदोंमोन आङो बेनिफ्राय बे नाइनावबो आङो सेकेन्ड डिभिजनल' मोनदोंमोन ओमफ्राय टेनाव फार्स्ट इन्डिसआव 5 साबजेक्ट फेल जादोंमोन आङो ओमफ्राय बेनिफ्राय सानबाय आङो गावखौनो गाव माब्रैबा आं फार्स्ट डिभिजन जानो हागोन बेखौ साननानै आङो हस्टेल थाफैबाय बाबानाव सोंनानै ओमफ्राय बेनिफ्राय आङो फ्रि टेक्स्टआव 65 मोनबाय सिलेक्सन टेस्टआव 65% मोनबाय ओमफ्राय मेट्रिकआव फाइनालि आं लुबैनाय बायदि जेखौ आं लुबैदोंमोन फार्स्ट डिभिजन लुबैदोंमोन बेखौ आङो 69% मोननानै उथ्रिसार जानो हाबाय आरो मा आयदा लानानै फरायगोन आं आर्ट्स स्ट्रिमाव थांनो नागिरदों फिउचाराव मा जानो थांखि लादों फिउचाराव आंना फरायनायनि बागै जेबो गैया आंना डिफेन्स लाइनजोंसो थांगोन आङो